बर' आरो आङो वाइल्ड लाइफ ट्रास्ट अफ इन्डिया एज फिल्ड अफिसार मावगासिनो दायो जोङो बेयो मैया आरो दिनै साननैनि ट्रेनिं दोनदो PRT मेम्बार्सफोरनि प्राइमारि रेसपन्स टीम होनो बिसोरनि ट्रेनिंखौ मानो लानाय जादों जेनेबा जोंनि फार्स्ट एडिशनाव बेक्सा बिष्णुपुर सावरां बे गामिफोराव माने जोंना फेन्सिं दङ 24 किलोमिटार्स अफ हेंगिं सलार फेन्स बे फेन्सिंआव माने बे फेन्सिंआ बिदि जाहैबाय जे फरेस्ट आरो गामिनि माने खाथियाव आरो गेजेराव जाहैबाय स' मालाबा मा जायो मैदेरा मालाबा फैनानै गामियाव हाबफैयो तितिया मा जायो गामिनि मानसिफोरा ज' फैनानै बेखौ मैदेरखौ होखारनो माने ट्राइ खालामो बेयावनो मालाबा मा जायो माने मानसिफोरा मालाबा आघात जायो बा मालाबा मानसिफोरानो मैदेरफोरखौ आघात खालामनो ट्राइ खालामो बेखौनो माने माबायसा जेनेबा मैदेरा मानसिखौ जेबो आघात खालामाबालासिनो मानसिफोरा माने PRT मेम्बार्सफोरा मैदेरखौ माबायसा माने सेफलि बेक टु द फरेस्टआव माने लामा खोन्थिनानै माबानाय आवखौ बारायनाय जानायनि थाखाय जोङो बे PRT ट्रेनिंखौ लानाय जादों दिनै बांबोगासिनो माने जों जिहेतु नायो बे फार्स्ट एडिशन माने मानासनि फार्स्ट एडिशन खिनियाव थांनाय 5-6 बोसोराव बिदि इनसिडेन्ट जानाय खोनाथ'वाखै आरो माने बहुत खमानो जाबाय होननो थाङोबा नायनो थाङोबा माने ग्राफखौ आगोल जायोमोन दायो खिन्थु बहुत खमानो जाबाय बे माने PRT मेम्बार्सफोरा फरेस्ट डिपार्टमेन्टफोरजों लोगो नांनानै हराव पेट्रलिं खालामो माबाफोर जुदि गामियाव मैदेरा हाबफैयोबा गामिनि मानसिफोरा PRTफोरखौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टफोरखौ खबर होयो बिसोरो फैनानै मैदेरखौ माने सेफलि ड्राइभ बेक खालामो फरेस्टआव